खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायबाय। ओमफ्राय लोगोसेनो दिनै मोनसे गोदान टपिक लानानै फैदों, जाय आथिखालाव ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जागासिनो दं। बेखौ लानानैनो दिनै फैलाजे बरगयारि सारा आरोबाव फंनैसो खोथा बुंलांदों, जायखौ आं दिनै फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। राजखान्थियारि आरो गुबुन गुबुन जेंनाजों लोगोसेनो जोंनि दानि बयनिख्रुइ देरसिन जेंनाया जाबाय जोंनि लाइमोनफोरनि जेंना। दिनै जोंनि लाइमोनफोरा गुबै लामानिफ्राय दोरोदनानै गोरोन्थि लामाजों थांना गावजों लोगोसे न'खरनि इयुनखौ फोजोबस्रांना लानाय आरो समाजखौ गुबुंले खालामनाय जाथायखौ खनले खनले सोराङाव फैनायखौ जों नुबोदों। बेफोरखौ नुयोब्ला जोंनि समाजनि इयुनखौ साननानै सोमखिखांनाय मोनो। गोसोआव खनले खनले सोंलु फैयो, थारैनो बिनि दायनिगिरिया सोर? बिमा बिफा ना समाज, ना गावबा गावनो, ना गुबुन माबा? आरोबाव ससियेल मिडियायाव नायोब्ला नुयो लाइमोनफोरनि गोरोन्थि लामानि भिडिअ भाइरेल गोसारनायखौ लानानै जोंनि लाइमोनफोरा रंजानाय, जैसा लानाय, शेयार खालामनानै फरायथावै सोदोब बाहायनाय। बेनि ओंथिया बेनो, बिसोरबो बिसोरजों जेबो फाराग गैया। इसोरनि खाथियाव आरज गाबनायनि अनगा जेबो राहा नागिरना मोना। हे इसोर, जोंनि लाइमोनफोरनो गियान हरदो, बिसोरनि गोरोन्थिफोरखौ निमाहा होनानै सोरांनि लामा दिन्थिहरदो, मोजां गाज्रिनि फारागखौ दिन्थिना होदो। नाथाय मोनसे बाथ्राखौ बुङालासेनो थायोब्ला जानाय नंथारा। जों गावबा गावखौनो ससियेल वर्कार, सिनियर सिटिजेन, रिटायार्ड पार्सन बुंना लानानै ससियेल मिडिया, निउज मिडियाफोराव खालि गोदोना फेदेर फेदेर, गारामा फुवार फुवार पलिटिकेल स्टेटमेन्ट होनाय। नाथाय मालाबा जों ससियेल मिडिया, निउजफोराव जोंनि फरायसाफोरनि, जोंनि लाइमोनफोरनि बेफोर जेंनाखौ लानानै बुंफेरदोंना?